हेलो रायजोफोर जों मुम्बाइ बर' ससाइटि आन्दारियाव दं दा जों दासो बे नबजितनि बिमाजों लोगो हमनानै फैबाय मिथिबाय दा रायजो राजाफोरखौ खुलुमो बयखौबो नङा होनबा बिथांखौ देरहानांगौ जेब्लासिम फाइनालाव मोना जेमान हायो फाइनाल देरहाबाथ' मोजां बाथ्रा दा बेखायनो बयखौबो खुलुमबाय खुलुमबाय आखाइ हमनानै खुलुमबाय रायजोफोर नबजित नार्जारि जोंनि फिसाला जोंनि फिसाजो बिमाखौ बरना फैबाय नोंथांमोना एसे मदद खालाम नोंथांमोनाल' भट हो नोंथांमोना भट हो बे फिसाला सासे नबजित थांथों बे थांथों प्लास माने बेयो माने मा होनो पजिसन 1 2 3 5 थांथों बेखौ देरहाहोनांगौ जेरै हायो जों देरहाहोनांगौ जोंनाव जोंनि फिसाला होननानै साननांगौ जोंनि बिदा फंबाय होननानै साननांगौ बिमायाबो दङ बिमाजों लोगो मोनबाय बिमायाबो बयखौबो खावलायदों रायजोखौ नोंथांमोना सहाय खालाम नोंथांमोनखौ खुलुमबाय नोंथांमोना बयबो भट हो बयबो